नोंथांमोन आं दिनै मिसाइलनि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोन आं पलिटिक्सनि भिडिअ लाबोबाय थादोंमोन नुगोन नोंथांमोना बेखौबो आरो भिडिअ लाबोनायाथ' डिसकन्टिनिउ जागासिनो थादों आंनिया कन्टिनिउसलि लाबोनो हाखायाखै नोंथांमोना मिथिखाबाय थादों नोंथांमोन आं मिसाइलनि खौरां लाबोदों दिनै आरो बे मिसाइला पाकिस्ताननि मिसाइलनि सोमोन्दै आरो बिनि उनाव नेक्स्ट भिडिअफोराव नोंथांमोना इन्डियानि मिसाइलनि सोमोन्दैबो मोननैसो गोदान मिसाइलनि सोमोन्दै मिथिनो मोनगोन बिनि सिगां नोंथांमोना आङो पाकिस्ताननि मोनसे निउक्लियार बेलिस्टिक मिसाइल पाकिस्ताननि आनबान सान होननानै बुङो बे मिसाइलखौ शाहीन-3 नामनि जि मिसाइल शाहीन सिरिजनि शाहीन-3 जि मिसाइल शाहीन-3 होनना बुङो बे शाहीन-3 मिसाइल जायनि रेन्जआ 2750 किलोमिटार फ्रम मेक्सिमाम अपारेशनल रेन्जखौ 2750 किलोमिटार होनना बुंनाय जायो आरो बे मोनसे निउक्लियार बेलिस्टिक मिसाइल आरो बे मोनसे हाइपारसनिक माने टार्मिनल स्टेजआव बे हाइपारसनिक स्पिडजों मा खालामनो हागोन हिट खालामनो हागोन टारगेटखौ स' बे मोनसे निउक्लियार बेलिस्टिक मिसाइल जाय निउक्लियार एक्सप्लसिभ लानानै थांनो हागोन डेट मिन्स निउक्लियार बम्ब लानानै थांनो हागोन शाहीन-3 मिसाइल बे शाहीन-3 मिसाइल आरो गुबुन गुबुन मिसाइलफोरा पाकिस्ताननि सम सम टेस्टनि समाव मा फेल जाबाय थायो आरो फेल जानानै मा जायो मानसि थानाय जायगायाव गोलैनानै मानसि थैनायनि रेकर्ड दङ स' मैयाबो पाकिस्ताना शाहीन-3 मिसाइलखौ टेस्ट नायदोंमोन खारन बावैसो सिगां इन्डिया आकाश प्राइम मिसाइलखौ टेस्ट नायदोंमोन ना बे आकाश प्राइमनि सायावबो नोंथांमोना नेक्स्ट टाइम भिडिअ लाबोगासिनो थादों स' बे आकाश प्राइम आरो गुबुन गुबुन बेबायदि मिसाइल टेस्ट खालामबाय थादों भारतआ आरो बेखौ नुनानै पाकिस्तानाबो गावसोरनि बेलिस्टिक मिसाइलफोरखौ टेस्ट खालामगासिनो थादों आरो बे शाहीन-3 मिसाइलखौ मैया देरा गाजी खान होननाय जायगानिफ्राय टेस्ट खालामदोंमोन आरो बे टेस्टआ फेल जादों शाहीन-3 मिसाइलनि बे टेस्टआ फेल जादों नाथाय पाकिस्ताननि थाखाय जोबोर लाजिनांथाव बे मिसाइल टेस्टआ जोबोर गाज्रि रोखोमै फेल जादों बेयो लैथोसिम सहैनांगौमोन आरब लैथोसिम सहैनांगौमोन नाथाय ससेयावनो मा जादों बेयो ससेयावनो फ्लाइटआवनो मा जादों बेयो माबा मोनसे जानानै माबा मोनसे बिखंगति जानानै बेयो मा जादों ब्लास्ट जादों सायावनो आरो ब्लास्ट जानानै बेनि पार्ट्सफोरा मा बेलुचिस्ताननि खायसे जायगायाव गोलैदों आरो देरा गाजी खाननि निउक्लियार साइटनि खाथियावबो बेनि डेब्रिसआ गोलैदों बेबायदि मिथिनो मोन्दों स' पाकिस्ताननि थाखाय आरो बेनि समाव लाजिनांथाव जेबो गैया बेबायदि आं बुंगोन स' अपारेशन सिन्दुरनि समावबो पाकिस्ताननि मिसाइलफोरा जाबायदि फेलें जादों आरोबाव बिसोर टेस्टिंनि समाव बेबायदि फेलें जादों निश्चय चीन हादरनि मददआवसो बिसोरो बैफोर मिसाइलखौ बानायदों नालाय स' चीन हादरनि टेक्न'लजिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ माखासे नकलि जायो होननानै स' पाकिस्ताननि मिसाइलाबो बेनिखायनो मोनसे उनाव मोनसे फेलें जागासिनो थादों स' बे टेस्टआ फेल जादों आरो फेल जानानै बेलुचिस्ताननि मोनसे जायगायाव गोलैदों देरा बुक्ति होननाय जायगायाव बेनि डेब्रिसफोरा गोलैदों आरो खायसेया देरा गाजी खाननि पान्जाब प्रभिन्सआव गोलैयो देरा गाजी खाननि निउक्लियार साइटनि खाथियावबो बे गोलैदों माने ओरैबायदि बे खैफोद गोनांमोन दि मानसि थानाय जायगानि डेट मिन्स मोनसे गामिनि मात्र 500 मिटार गोजानल' बे गोलैदों होनना मिथिनो मोन्दों जुदि बै पार्ट्सआ जुदि गोलैयोमोनबा एबा बै मिसाइला जुदि डाइरेक्सन चेन्ज खालामना बै गामियावनो थांनानै जुदि ब्लास्ट जानायमोनबा खारन बे मोनसे बेलिस्टिक मिसाइल निउक्लियार बेलिस्टिक मिसाइल बेयाव बहुत बुरजा वारहेड लानानै थांनो हायो बेनिखायनो बे बबेबा गामियाव जुदि कनभेनसनेल वारहेड दंमोन बेवहायथ' निउक्लियार वारहेड गैयामोन नाथाय कनभेनसनेल वारहेडजोंबो जुदि बेयो बै गामियाव गोलैहैनायमोनबा बेवहाय गिलु बालु खैफोद जागौमोन नाथाय बे जायाखिसै बे खैफोदा जायाखिसै एसे मानसि गैयि जायगायाव बे गोलैदों लाखिनांगोन शाहीन-3 जि मिसाइल बे शाहीन-3 मिसाइलनि जि लावथाय बेयो प्राय 19.30 मिटार आरो बेनि जि डायमिटार खावांखा प्राय 1.40 मिटार स' बहुत गिदिर मिसाइल बेयो स' मिसाइलनि जि लेंथ आरो बेनि जि डायमिटार माने ओरै डायमिटार माने खावांखो बै खावांखा एसेबां गिदिर बै हिसाबै बै मिसाइला जोबोर पावारफुल मिसाइल जागोन जायनि रेन्जआ 2750 किलोमिटार अपारेशनल रेन्ज होनना बुंनाय जायो आरो बेयो जि वारहेड लानानै थांनो हागौ बे निउक्लियारबो हायो आरो कनभेनसनेलबो लानानै थांनो हागौ आरो निउक्लियार जुदि वारहेड लानानै थाङो बेनि जि मेक्सिमाम ब्लास्ट इल्डा माने बेयो खनसे ब्लास्ट जायोबा निउक्लियार बम्ब लानानै थांनो हायोबा 50 किल'टन माने बेयो इल्टेनाय डेट मिन्स बे 50 किल'टननि निउक्लियार बम्ब लानानै थांनो हागौ बे शाहीन-3 मिसाइला स' पाकिस्ताननि थाखाय बेयो लाइफ बायदि पाकिस्ताननि थाखाय बेयो मोनसे डिटारेन्स बायदि पाकिस्ताननि थाखाय बेयो गावसोरनि सेफटि बा सोरबा सुथुर हादरा जाबायदि इन्डिया बिसोरखौ गाग्लोबनो थाखाय साननांगोन बे मिसाइलनि थाखायनो बेबायदि पाकिस्ताना बुङो नाथाय अपारेशन सिन्दुरनि समाव पाकिस्ताननि बे शाहीन मिसाइलफोरा गासैबो फेलें जाजोबदों मोनसेबो इन्डियानि टारगेटआव हिट खालामनो हायाखै स' आसलि दावहाथिलियाव बै मिसाइला फेलें जादों आरो इन्डिया बेखौ गासैखौबो इन्टारसेप्ट खालामजोबदोंमोन
बै हिसाबै पाकिस्ताननि जि निउक्लियार मिसाइलफोर बे बांद्राय गिनो गोनां नङा बेयो माने मोगथाङाव फैदों बास्तबाव पाकिस्ताननि मिसाइला दि नकलि बेखौ नोंथांमोना हमनो हादों आरो बिदिब्ला अपारेशन सिन्दुरनि उनाव पाकिस्ताना मोनसे अपमान जागासिनो थानायखौ जों नुनो मोनदों बिदिब्ला नोंथांमोना मा सानो इन्डियानि जि मिसाइल हाथियार आरो पाकिस्ताननि हाथियारनि जि कम्पेरिजन बेखौ खालामबा नोंथांमोना माबायदि डिफारेन्स मोनो नोंथांमोननि आइडियाखौ बुंबानो जाबाय स' Shaheen-3 मिसाइला फेलें जादों जाय मिसाइलखौ पाकिस्ताना आन सान होननानै बुङो गावसोरनि जाबायदि इन्डियानि थाखाय अग्नि 5 मिसाइला बुहुमनि सुथुर हादरफोरखौ सिगिग्लुंहोयो पाकिस्तानाव साननानै लायो बे Shaheen-3 मिसाइला बिसोरनि थाखाय मोनसे बेराबादि नाथाय बै बेराखौ इन्डिया कमप्लिटलि फेलें खालामनानै अपारेशन सिन्दुराव दिन्थिदों आरो लोगोसे मोनसे न' मोनसे बिसोरनि टेस्टआबो फेल जागासिनो थादों बिदिब्ला पाकिस्ताना मा बिस लोंबायदों दा बर्तमानाव